हेलो लोगोफोर बरायबाय बड इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां फरायगासिनो दङ मानोना एडिआरइ एग्जाम नोंथांमोननिया जासिगोन एडमिटआ 2 सेप्टेम्बराव मोनगोन बेनो जाबाय ग्रेड 3 आव स' बेखौ दोननानै दा बिटिसिआव गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ गोदान साख्रि आरो लोगोसे थांनाय बाराव जायनोखि ग्रेड 4 आव एप्लाइ खालामदोंमोन एडमिट बबेयाव मोनगोन बेनि सायाव नोंथांमोननो डिटेल्सखौ लाबोदों प्लास VCDC सेक्रेटारि पोस्टआव नन BTR एलिजिबल जागोन ना जाया बेनि सायावबो कभार खालामगोन थांनाय बारनि माखासे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ कम्पेयार खालामनानै नोंथांमोनजों VCDC बेखौ कभार खालामगोन बेनो जाबाय नेहाथारि पोस्टआव दा गोबाव खालामा जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो BTC साख्रिनि आपडेट लोगोसे सरकारि लन स्किमनि सायाव आसामनि साख्रि नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल साइटआव bodoland.gov.in आव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनदोंमोन जे जोंहा पोस्टआ JAA बेनिफ्राय स्टेन'आव ओंखारदोंमोन अके स्टेन'आव ओंखारदोंमोन प्लास ग्रेड 4 पोस्ट दंमोन नैबे मोननैनि साख्रिया अलरेडि बिथांमोना दायो मावगासिनो दङ नाथाय ग्रेड 4 आ दासिमबो जाथ'वाखै स' ग्रेड 4 सेलेक्शन प्रसेसआ नोंथांमोना मिथिगौ जे अनलि बेयाव अरेल टेस्टल' जागोन जायनावनो माने कल लेटार थांगोन नोंथांमोना अरेल टेस्ट होनो मोनगोन आरो जायनो कल लेटार मोना नोंथांमोना अरेल टेस्टखौ होनो मोना स' बेनिफ्राय एडमिटआ ओरैबायदि होदोंमोन थांनाय बाराव ग्रेड 3 आव बेयावनो नोंथांमोना मोनदोंमोन एडमिटखौ डाउनलड खालामनानै अके बाट नैबे ग्रेड 4 आवबो नोंथांमोना बेयावनो एडमिटखौ मोनगोन स' बेखौ नायोबा बे थाबैनो जानांसिगौ मानोना गोबाव जाबाय आसा खालामो हमना ला सेप्टेम्बराव जानायनि चान्सआ दङ अके आरो जेब्ला जायो नोंथांमोना नैबाव नटिसआव मोनगोन बेखायनो लिंकआ बेनो बेखौ नोंथांमोना जेब्लायबो सेभ खालामना ला स' बे लिंकआ जाबाय नै बेयावनो नोंथांमोना मोनगोन अके आरो बेयाव नायोबा नन BTR अके बे जाबाय नन BTR आ बेयाव नट एलिजिबल जादोंमोन अके बेनो जाबाय ग्रेड 4 आव बिनिफ्राय ग्रेड 3 आव थांनाय बाराव स' बिनिफ्राय जों दायो नायनोसै VCDC सेक्रेटारि पोस्टआ नोंथांमोना मिथिखागौ जे जोंहा 420 दङ BTC आव स' बे जों अफिसियेल नटिसखौ फिन खनसेबाव नायग्रोबावनो दा बे जाबाय अफिसियेल नटिस बेनो जाबाय गभर्नरनिफ्राय फैनाय स' बिथाङा एप्रुभ खालामबाय जेब्ला थ' बाव ओरैबायदि नोंथांमोना भेकेन्सि वाइसखौ बेबायदि रानदों स' बेहाय नायोबा नोंथांमोना गासै 6 शिड्युलखौ मोनदों आरो बेखौ दोननानै उदालगुरि 109 भेकेन्सि दङ बाक्सायाव 114 दङ बेनिफ्राय चिरां दङ 61 आरो लोगोसे क'क्राझाराव 136 दङ दा तामुलपुरा नैबे बाक्साजों हाबफागोन बेखौ नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय दा बेयाव नोंथांमोननिया मोनदों जे 6 शिड्युलाव नायोबा अनलि 6 शिड्युल होनना बुंदों अके स' बे एग्जामखौ सोर कन्डाक्ट खालामगोन दायो क्लियार नंथ'वा स' बे एग्जामखौ BTCआ खालामनोबो हागौ अके बेनिफ्राय बे जाबाय आसामनि केबिनेटआव पास खालामखानाय हमना ला पस्टआ आसाम स्टेटनि जागोन आरो डिपार्टमेन्टआ PNRD जागोन अके स' PNRD बेखौ जोङो दायो नुनो मोन्दों आरो उनावहाय जुदि बिनि सायाव अफिसियेल डिटेल्स फैबावोबा सोर लामारगोन एग्जामखौहाय बिनि सायाव नोंथांमोना डिटेल्सखौ मोनगोन आरो अके दा बेखौ नायोबा नोंथांमोना मोनदों देन सेलारिया जोबोर मोजां दा बे जाबाय 14,000 निफ्राय स्टार्टिं आरो लोगोसे 60,500 प्लास GP दंबावो बेनो जाबाय 7,400 नोंथांमोना मोनदों दा बे एप्लाइनि हमना ला बे एक्सपेक्टेड जों एप्लाइखौ लायोबा सेप्टेम्बर बेनिफ्राय अक्ट'बराव जानायनि चान्सआ दङ नाथाय जोंहा एग्जामा बे सेप्टेम्बराव जानाय नंखाया आरो लोगोसे अक्ट'बरावबो जाया मानोना नैबे सेप्टेम्बराव ADRE एग्जाम दङ अके ADRE बेनि एग्जामाव दङ आरो देन बेनिफ्राय अक्ट'बरावबो ADRE एग्जामाव दङ दा बेखौ जों नायोबा स' बे एग्जामा जुदि जायोबा थाब एप्लाइ जायोबा नभेम्बर नङाबा डिसेम्बराव जानायनि चान्सआ दङ दा जानायनि चान्सआ दङ मानोना 2025 आव इलेक्सन जागोन नालाय BTC आवहाय दा बेनि सिगां बे पस्टआ माने एग्जाम कन्डाक्ट जानो हागौ खारन बिथांमोना माखासे साख्रि होगोन नालाय दा जायखिजाया नोंथांमोना चेनेलाव आपडेटखौ मोनबाय थागोन बेखायनो नोंथांमोना जेब्लायबो भिडिअ नायबाय था जाहाथे नोंथांमोना साख्रिनि सायाव आपडेटखौ मोननो हायो देन बेनिफ्राय नन BTR अके स' नन BTR आ एलिजिबल जागोन ना जाया दा जेबो आपडेट गैथ'वा बाट नोंथांमोना जुदि हायोब्लाबो माखासे प्रेफारेन्सनि खोथा थानांगौ जुदि BTC रेसिडेन्स बा बांसिन प्रेफारेन्सखौ मोननो हागौ आरो जुदि गासैबो एलिजिबल जायोबा गोबांथार माने कम्पिटिसन जागोन बेखायनो अनलि BTC आल' बेखौ हागोन बायदि मोनदों दा बे 100% बियो क्लियार नङा अके बिनि सायाव जेब्ला अफिसियेल नटिसआ फैफिनगोन नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन नाथाय नोंथांमोननि पस्टिंआ बे हले नोंथांमोननि पस्टिंआ क्लियारखा बे पस्टिंआ नोंथांमोना बेनो जाबाय VCDC अफिसाव नोंथांमोना साख्रिखौ मावनांगोन लाइफ टाइम बेयाव नोंथांमोना मावनांगोन अके दा बेनोमोन नोंथांमोननि आरो जेब्ला एप्लाइ जायो नोंथांमोननि पर्टेलखौ दा दिन्थिखानोसै नोंथांमोना जाहाथे सेभ खालामनानै लानो हायो दा बे जाबाय अफिसियेल पर्टेल दा BTR बेवहाय नोंथांमोना रिक्रुटमेन्ट मोनदों स' BTR रिक्रुटमेन्टआव नोंथांमोना क्लिक खालामबानो बेनो जाबाय अफिसियेल पर्टेला बेनो लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव चेक खालामना ला एप्लाइ जायोबा बेयावनो जागोन आरो नोंथांमोना चेनेलाव आपडेटखौ मोनगोन जास्ट नोंथांमोना प्रसेसआव एप्लिकेसनखौ फार्स्टआव रेजिस्टार बेनिफ्राय एप्लाइ खालामनांगोन आपल'ड खालामनांगोन पेमेन्ट दाननांगोन डाउनल'ड एप्लिकेसन फर्म बेबायदि नोंथांमोना मोननो हागोन आरो अके दा बैसोआ जिखुनु जाया नोंथांमोना 18 इयार्स जानाय लोगो लोगोनो हागोन आप टु जोंनि ST आव 45 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन अके दा बेनो आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय आरो लोगोसे PWD केन्डिडेट्स नोंथांमोनाबो बे पस्टआव एलिजिबल जानायनि चान्सआ दंखायो
हायो स' आसा खालामो नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ नायगोन